सोरांस्रि नों फन खालामदोंमोन आं एसे बेस्थ'मोन बेनिखायनो नोंनि फनखौ रिसिभ खालामनो हायासै मामोन सोरांस्रि बुंलाय औ दे नोंजों रायलायनो होननानै फन खालामदोंमोन नों रिसिभ खालामैखायनो आं नोंनि न'आवनो फैबाय आं नोंनि न'आव मोनहैखासिगोन दे दोनथ'द दे आं फैगासिनो ए दे होमबालाय फै आं न'आवनो दङ दे सोरांस्रि सफैबाय फै जिरायफै दे जिराय सोरांस्रि बुं सोरांस्रि मा खबर नोंहा दङ बिदिनो गोदाव सोरावैनो दे पेटेम आरो रुमबाङा जोंखौ नागारनानै थांफिनबाय आयु मानोसै मावरिया होननानै न' बां गैया होननानै अननानै जायगा होदों बेयावबो थालाय थिखिया एथ' टेम्पार जाबायना बिसोरो आखायाव सिरि सिरि थाखा फैसा दङदांहाय बिसोरनि बेनिखायनो मालायनि आन्दाराव थानो गोसो गैया जादों बिसोरो थांनो हो बहा थांनो सानसे पस्तायाबानो जाबाय दा दे बिसोरो गोसोजों थाङाखै जोमैनि अयथासार बाहायनायनि थाखायसो बिसोरो थानो हायियाव थांदों आरो ना आं जोमै मोनजों ज' जाफाजाबनो हानाय नंलाहाय आं जुदा जानोसै आं जुदा जानाया मोजां जागोन ना बिसोरजों थाफानायानो मोजां जागोन नों बुंलाय माने आं सहायनोनो हाला जाथारबाय बेराफारसे देरहायाबो जा जौ लोंग्रा जाबाय आं देरहाखौसो मोजां खालामनो ना जोमै आरो अलंबारखौसो आं मोजां खालामनो सानफ्रोमबो बुजिलायनायानो गैया सानफ्रोमबो नांलायनाय आं मथ'थि आं बिसोरजों थाबाय थायोब्लाना आं फाग्लि जासिगोन नङाब्ला आं थैनानै थांथारसिगोन बेनिखायनो नोंनो बुंदो दे आं मा खालामनांगौ बिसोरनि न'खरा माब्लाबाबो गोजोननायाव फैखाला आरो बिसोरो माब्लाबाबो सोलायनो रोंला बिसोरखौ नों हगारदो बिसोरहा मेलेम गैया नङा दङ मेलेम थानानैबो मेलेमखौ बाहायाब्ला नोंलाय मानोथो मालायनि थाखाय गावनि समफोरखौ गावनि सिन्ताफोरखौ नागारनानै मालायनि थाखाय एथ' बावसोमबाय थानो बेनिखायनो बिसोरखौ बिसोरनि हगारदो हा हु बां गोबां दंखायो रानदो गाबागाव थादो मालायनि थाखायलाय मानोथो एथ' टेनसन खालामदों नोंलाय जुदाखौनो जास्रादोहाय नोङो हाबा जाजेननायनिफ्रायनो गोबां सैसोबोबाय नोङो आरो बेसेथो सैसोबोनो बेनिखायनो नों जुदाखौनो जास्रादो आं बिदिनो खालामनोसैहाय आं गाबोननिफ्राय हाजिरा लगायनोसै न' लुहोनोसै आङो औ बिदिनो खालाम ओमफ्राय मोनसे खोथा हादो दे माथो जा इउटुबफोराव नुसोदों माथो गोरलैयैनो फैसा खामायनायनि गोबां राहा लामा फैदोंनो गोबां एप्सफोर फैदोंनो नों लाबाय बायदों नामा खोनानायाथ' आंबो जा खोनालाबायदोंहाय नंगौना नङाथाय मबाइल अन खालामबानो माथो बेफोरल' फैसै फोथायलायलाङाहां सोर बिफायालाय एफा गोरलैयावलाय बेफोरबायदि फैसा होद्लाबायनोसै मा सोलो खालामदों सरकारा सोर बेक्तिया मा सोलो खालामनानै सोरनिफ्राय थाखा लुथिनो नागिरदों नों आं जाम्बि जाम्बाया गुदि आगोल मिथियालासे सोरबा फैसा एसे मोनदोंनो नों खारफालाबायनानै उनाव एसे थानायाबो द्लोसो थांजोबगोन आरो जोंहा हौवायाबो आंखौ हाबनो होखायाखैहाय आं हाबाहाय मालायफोरा मोनबा मोनथों नांगौ आथिं आखाइजों खस्थ' हाजिरा मावनानै जागोन आंबो बेनिखायनो गोसो होआखैहाय हाबग्राफ्रा हाबथोंहाय आं हाबा दे बिदिब्ला आं थांनोसै दे साहा लोंलांदो आरो नांथ'ला दे माब्लाबा लोंगोन आयै अलंबारा फनखौनो रिसिभ खालामाखै एथ' फन हरदों नालाय आङो रिसिभखौनो खालामा आयै अलंबारा आंनि फन रिसिभ खालामलायाखै दे एथ' बोराबनानै दङना आंखौ बोराबबाय था नों जेब्लासिम आंखौ बुरखायनानै लांफैया अब्लासिम आंबो थांथारा नोंजों नायनि हिन्जाव गैयालासे माबायदि थायो नोङो हिन्जाव गैयालासे मा बेसेबां थानो हायो नायथारनि आं हामा जोमै एसे खोथा एसे बाथ्रायावनो बेफोरबायदि हौवाफोरजों समान जाफानो मोना सोर दङ संसार जानायाव हौवा हिन्जाव नांलायै दावराव जालायै बुलायै सोर दङ रावहाबो गैया संसार जानायाव एसे एनै नांलाय खमलाया बयहाबो जायो बिदि होननानै हौवाफोरजों माब्लाबाबो समान जाफानो नाङा जों हिन्जावफोरा जेब्लायबो गावनि दाय जाथों गावनि गोरोन्थि जाथों बा गावहा गोरोन्थियानो गैया जाथों अब्लाबो जेब्लायबो हौवाफोरनि सिङाव थानो नांगौ आरो थानो सोलों जों हिन्जावफोरनि साननाय हनाय बुजिनायफोरबायदि हौवाफोरनि गोसोआ नङा बिसोरो दानो मोजां दानो गाज्रि मोजाङाव मोजां आरो बिग्रायब्लाथाय जोबोर हामा बिग्रायो बेनिखायनो न'खर गंसेखौ दिदोम लाखिनो थाखाय जेब्लायबो हिन्जाव मानसियासो सिम जानानै थानो नांगौ नोंहा दाबो बेफोरबायदि जिद्दि रागा समान नांफानायानो दाबो जोबाखै बेनिखायनो दिनैसिम नोंनि न'खराव उन्नति गैया मिथिबायना आयै आंहा दाबोसिम मानो धैर्य होननायानो गैयाथाय आं मानोबा जेनना थानोनो गोसो जाया नांगौब्ला थैथां बुलायगोन बेबायदिसो आंनि साननाया नों फंसे बुदोंब्ला फंनै बुगोन आं
बेफोरबायदिसो जायो आंनि गोसोआ मानो आं जेननानै थानो गोसो जायाथाय बेनिखायनो आंनि नखराव गोजोन गैया आयै आं आंनि नखरखौ मोजां खालामनो नाजागोन आरो लोगोसे नोंनि बे आथिं फारनैखौबो आं मोजां खालामगोन आयै दाउखा बिखुनजोआ बेफोरबायदि आथिं बायलु बायलाफोरखौ मोजां खालामनो हायो होननानै खोनादों आं बिजों खनसे रायलायहैनि नामा आयै नों आं फैसान्दि बेयावनो थादे आं दाउखा बिखुनजोजों रायलायहैनो दे जागोन जोमै नों थां रायलायहैथां आंबो बे आथिं फारनैखौ जोबोर फाहामनो लुबैबाय आं जोबोर थाबायनो लुबैबाय दाउखा आं दाखालि नोंनिफ्राय 10,000 फैसा लांनाया न' लादो नंगौ नामा हर बिदिब्लालाय अलम्बारजों दाउखाजों सानैजों मा खालामदों बिसोरो आरो अलम्बारा दाउखानो फैसा होलायदों मा खोथा हादो दे दाउखा आं थांनोसै जोंहानि आइ गैया बेयावनो नोङो थाब थांफिनदो आइया लोगो मोनोब्ला खोथाया बोरैबा जागोन थांदो दे आंबो फैसाखौ दोनहैनोसै अलम्बारा दाउखानालाय मानो फैसा होफैदों आरोथ' दाउखाया आइ गैयैयावनो सिरि सिरि थांदो थाब थांदो होननानै बुंलायलायदों बिदिब्ला माने अलम्बारा दाउखाजों माबा मोनसे सोमोन्दो दङ बिनिखायनो आं फन हरनायखौबो रिसिभ खालामाखै बियो आं बेफोरखौ मा नुखो दिनै बेनिखायनोथ' अलम्बारा आंनि फंफ्रोमबो खोथायावनो बिस गोनां मोनसै मानोना बिहा दाउखाजों बिथिं सोमोन्दो दङना बिनिखायनो आंजों फंसे खोथायावनो नांलायनो खमलायनो नागिरसै आरो आंखौ नखरनिफ्राय माब्रै होखारनो हागोन बेखौ बियो सुलु लाबाय थासै बेनिखायनो एसे खोथायावनो सिखा रुवा लानानै आंखौ बियो दाननो होसोबाय थासै दिनैसो मोनदों आं गुबै जाहोनखौ बेनिखायनो बे आंजों थांनि आं जोमै नोंसानि आइखौ मोनबोफिनबाय होनलाय आं खोनादों नंगौना औ मोनबोफिनबाय आइया आंजोंनो लोगोआव दङ आं नोंसानावनो थांदोंमोन मादै नोंखौ लोगो हमनो ओमफ्राय माथो जाबोखो जोंहानाव थांनायालाय माथो गाबलायनानैसो फैबाय मालायनि खुगानिफ्राय खोनायोब्ला फोथायनो गोब्राब मोनो नाथाय दिनै आं गावनि मेगनजोंनो नुबाय बेखौ माब्रै नंखाय होननानै बुंनो मा जाबोखो जोमै जोंहानि न'आव थांनायाव नोंलाय मा नुबोखो आरो नोंलाय जोंहानाव मानो थांदोंमोन मादै आंनि आइनि आथिं फारनैया बायनानै लेंग्रि जानानै दं बेखौनो नोंखौ आइनि आथिंखौ फाहामनो होननानै नोंखौ लोगो हमनो थांदोंमोन नाथाय आं माबासो नुबोबाय मा नुबोखो नोङो मा नुबोखो जोंहानि न'आवलाय मादै आंनि आइनि आथिंखौ नों फाहामनो हागोन ना आथिं आखाइ बायनायखौथ' हायो आङो नै मैयाबो सासे गथ'आ दंफांनिफ्राय गोलैनानै आखायानो बायनानै दङनो दहायसो लानानै फैदों बेखौनो बै मुलि लायनो नागिरदों आङो हाग्रायावसो मोनो मुलिफोरखौबो खांनांगौसो बिदिब्लालाय आङो दा बेलासे थांगोन नाहैनो ओमफ्राय नोंलाय जोंहानि न'आव माथो नुबोखो एथ' नोङो बेबायदि गाबनानै फैलायलायनाय मादै आंनि फिसाय अलम्बारा आंखौ दाननो होसोदों आं दा न'आव गैया आइनि न'आवसो दङ आइजों अलम्बारखौ बेसेबांबा फन खालामदोंमोन आं अलम्बारा आंनि फनखौनो रिसिभ खालामाखै जेब्ला नोंखौ लोगो हमनो नोंसानि न'आव थाङो अब्ला नोंनि बिहामजो दाउखाजों आरो आंनि फिसाय अलम्बारजों सानैजों मा रायलायखो हाखु दाखु सिरि अलम्बारा नोंनि बिहामजो दाउखानो फैसा होलायदों आं बेखौ नुबोदों आरो नोंसानि बिहामजो दाउखाया बेसेबां बे खोथाखौबो बुंदों थांदो थाबनो आइ गैयै समावनो थाब थांदो होननानैबो थोनहरलायदों बिसोर सानैनि सिङाव माबा मोनसे दङ नोंगौखौसो बुंखो ना नङाखौसो बुंखो बे जोमैयालाय आंथ' आंनि बिहामजोखौ बेफोरबायदि माब्लाबाबो नुवाखै आंथ' आंनि बिहामजोखौ गाज्रि आखल आं बेफोरबायदि नुफेराखैनो बे जोमैनि खोथाखौ लानानै न'खरखौबो गरमबो खालामहैजोबनो हाया नङा मानसियानो सथां फाख्रिसो नोंगौखौबो नङाखौबो मा लागायना होलाबायगोन उनावहाय न'खरासो गावलायगोन बे आंनि नोंगौ जाखो ना नङा जाखो फोथायनो हालाहां अब्लाबो सोंना नायनांगोन आयु बे जोमैया दाबो सफैला माथो
थाबनो फैगोन ना थांनायानो दाबो सफैला जि दै गांदों आंनो दा सोर दै होफैबावगोन आयै आं लोगो मोनबाय रायलायबाय दा बेलासियाव फैगोन होनदों आयै नोंनि आथिङाल' मोजां जाथोंसै दे आं जोबोर गोजोनबाय आयै नों थाथ' दे आरो दसे सम थाथ' आं फैगासिनो